लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे चेनेलाव बराय हरबाय। आं दा दुब्लियाव थांदों आरोना लोगोफोर, दुब्लिखौ नायनो माबोरै जाना दं। बहुत दिन अखा हानानै नायहैनाय जायाखै आरोना लोगोफोर, दिनैसो सान्दुं दुंदों नालाय ओंखायनो नायहैनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना आंजों लोगोसे फैबाय था लोगोफोर नै हाबबाय, लामाया मा हालोद जाना दङ। थांबाय थादों आरोना लोगोफोर, लामाया इथिं पाहार बायदि आरोना लोगोफोर। नायहर आंनि बेक साइडआव, ओमफ्राय नैबे साइडआव बेबायदि आरोना दै गोजा जाजोबना दङ। आं दा इथिंसो गाखोलांनांगोन आरोना गोजौथिं, बे लामाथिं दै दङ, बिथिं गोजौथिं गाखोलांनांसिगोन। वाव बारबाय आरोना लोगोफोर, नै थेवबो नै बिथिंबो गासैबो दै गोजा। देग्लायसो गोदान बानायनाय नालाय लामाखौ, ओंखायनो दै गोजा आरोना, उपाय गैया दैबाबो थांनांसिगोन। सेन्देल गानना फैबावदोंसो लोगोफोर, थेवबो ससे लामा थाबायनांगौ जानाय नालाय। बे साइडजों माइ गायाखै आरोना बारा रावबो, दैयालाय जाबाय जानायालाय, खिन्थु माइ गायाखै आरोना लोगोफोर। दा माने न'से न'नै गायहांदो एडभान्स। दा आमथिसुवा फोरबो बायनानैसो गायनाय जागोन आरोना लोगोफोर। बे साइडआ एवना दोनदों मानसिफोरा गासैबो, नै हाफोरा रेडि जाना दं। बेखिनिया जायाखै आरोना लोगोफोर, बै गोजाननिखौ नायहर एसे जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय न'से गायबाय थादों। बे साइडआव बिथांलाहानो प्रथम गायदों आरोना, नै गायबाय थादों। मालाय हौवा हिन्जाव सानैदो गायबाय थादों। मालाय बस हायदोखो नोंबो, हैद हाजिराखौ नांलायालै माथो। होरो ओमफ्राय ओंखाम जानो थांदो। थिगानो दं दे, थेवबोथ' आइ होसिगोन ना दा एसे। हा र' नायनोसै, खोथियानो गैला माथो। गोदानसो फोरानदों आं आरो। दुब्लियाव फैनाय दिनैसो साहा बिलाइ खानाय नुसिगोन आं मेचिनजों। प्रथम आरोना लोगोफोर, मेचिनजों साहा बिलाइ खानाय नुसिगोन। लोगोफोर जोंना जोब्बायमोन आरोना लोगोफोर गायनाया। खोथिया देग्लाय थोआसै आरोना लोगोफोर, जोबना होबाय। ओमफ्राय नङाबा बिथिं जोब्बायमोन, बाखि बे दाबसेयाल' दंख' लोगोफोर। नै बे पुरा रेडि आरोना, आलिल' होआखै, पुरा एवजोबनानै पुरा हाया मोनना दं आरोना। ओमफ्राय आलि होनानै खोथिया जाबाथाय आलि होसिगोन आरोना लोगोफोर। आलि होआखै, आलि होनानै गायखासिगोन आरोना लोगोफोर दा होमबाथाय। नै बारिया पुरा लोमजोबना दङ दैया। बलान गैयाबाबो अखा हादैजों बानपानिथिं नै बिलाइ खादों आरोना बिथिं साहा बिलाइ नै मेचिनजों। बिदि सासे हमना होनांगौ जायो, सासे हालाङो आरोना लोगोफोर। बहुद गेर खाबाय, नै जोब्बायानो दां खानाया, आरो एसे दंख'। लोगोफोर दै दिनै बेयावनो फोजोबनोसै। बाय बाय लोगोफोर।